आं जयन्त बसुमतारी सुबुं आफादनि सोद्रोमा सायख'जानानै गंग्लायै गोथारै समायखिरा लायोदि आं आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आं जयन्त बसुमतारी सुबुं आफादनि सोद्रोमा सायख'जानानै गंग्लायै गोथारै समायखिरा लायोदि आं आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।